जोङो सिलाबथा दख'रा हिसाबै बड'फा जाहाथे सोलायनाय मावथांखि बेखौ थांखि खालामनानै देग्लायजों जों बोसोरथाम जाबाय बोसोरथामसिम जोङो मोनसे नोजोर आरो थांखि जोंनानै जों बे जोलुर बादायलायनायखौ जों होनाय जादों। जों दख'रा सिंनि जेसेबां बर' गामि दङ बे बर' गामियाव थानाय लाइमोनफोरखौ जों बोखांना लाबोनानै गोजौ लेभेलसिम थांहोनो हानाय मोनसे पर्जा लेभेलखौ जों सिन्था सुथा खालामनानै बे खेलाखौ जों लागासिनो दङ। फैयै फैयै देग्लाय जों बोसोरथामाव आगान होफैबाय। जोङो दिनै बे खेलखौ होनानै जोबोदखिनि गोजोननाय मोनदों जोङो। जोंनि गेजेराव ओरैबायसा मोनसे प्लेटफर्म नांगौ जाय प्लेटफर्माव जोंनि गथ'फोरखौ गेलेहोनानै जों बादायहोनानै जों चेम्पियन लेभेलसिम जों लांनाय मोनसे परिस्थिति नांगौ। नाथाय बे प्लेटफर्मखौ जोंना नागिरना मोना। थिग बेनिखायनो जों सिलाबथा दख'रा हिसाबै गोबांखिनि खस्थ' खालामनानै दिनै जों बोसोरथामसिमलागै फैयै फैयै नैबे पर्जायाव मोनसे प्लेटफर्म जों होबाय। जाय प्लेटफर्मनि गेजेरै गावनि रोंगौथिखौ देखायनानै जोंनि लाइमोनफोरा इयुनाव आरो साबसिन हामसिन मानसि जाहैनो हागोन बेखौ जोङो खालामगासिनो दङ। आरो जोंनाव गासै दख'रा हिसाबै गोबांखिनि बर' गामि दं। नाथाय मोनफ्रोमबो गामिया दिनै पार्टिसिपेट खालामनो हायाखैब्लाबो जोंनाव खावसेनि बारा गामिफोरा फैनानै दिनै बेयाव बाहागो लाफैदों। गासिबो फैदों गावसोरनि मेहेर गोनां बा बेसेन गोनां खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै लाइमोनफोरा बेयाव फैनानै ज' ज' दिनै पार्टिसिपेट खालामफैदों। आरो लोगोसे जों मोनसे खोथाखौ आरो गोजोननाय मोनो दिनै लाइमोनफोरा जौ जुवा ड्राग्सनिफ्राय बाइक एकदम आनस्पिड सालायनायनिफ्राय जानगार जानाय बिथांमोननि गेलेनायाव दिनै गासिबो बिसोर पार्टिसिपेट खालामदों। दिनैफ्राय जोंना दिनै फुटबला जागायनानै 15 आगस्टसिम जोंना जागायगोन बे बुस्थुआ जों कन्टिनिउ सानब्रैयालागै जों बे बादायनायखौ जों होगोन। जों आसा खालामदों आरो दिनै गिबि खेबनि थाखाय हयथ' बारा मानसि जायाखै। गाबोननिफ्राय लाना 15 आगस्ट जों गोबांखिनि रायजोफोरा फैगोन आरो गोबांखिनि जों रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों। देरहानायनि थाखाय माबा मोनसे होदो नामा? जोङो बेखौ ओरैनो बुरखाय बान्था मोनसे दं जोंना। जाय हान्जाया देरहागोन जों बिथांमोननो 10,000 नोगोद रांजों लोगोसे ट्रफि मोनसे होनाय जागोन। आरो जाय रानार्स आप नैथि मासि देरहागोन बिथांमोननो जों 6,000 रांजों लोगोसे ट्रफि होगोन। आरो बेस्ट प्लेयार जाय जोंनि दख'रानि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन हामसिन गेलेगोन बिथांनो जों ट्रफिजों लोगोसे बिथांनो 1,000 बान्थाखौ जों होगोन होननानै जों फोसावनाय जादों आरो। दा दाख्लै जिथु सिमोन साफरियाव जिल्ला लेभेलाव देरहाबोनाय नुदों। दा बिनि सायाव मा बुंगोन उन्दैनिबो फैबाय थानाय गेलेगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव गोजौ लेभेलसिम माबायदि लांनो थाखाय नोंथांमोना नाजागोन? जोंना भिजन एन्ड मिसना क्लियार। जोङो लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि जाखांफुबाय थानाय 13 बोसोरनि उन्दैनि गथ'फोरखौबो जोङो फुटबलनि गेजेरजोंनो जोङो जौगाहोनो जों खामानि मावबोगासिनो दङ। जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा बोसोरनैयाव आगान होबाय। बोसोरथामाव आगान होबाय जों बोसोरथामावबो हयथ' खेबथामावनो जों हयथ' जों रानार्स आप जानानै दङ। जोंनाव एसे हयथ' माबा खमि दंबावो जों बे खमिखौ जोङो रायज्लायगासिनो सावरायगासिनो दङ। सिलाबथा दख'रा हिसाबै दाख्लै जिल्लानि जिथुनाखि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि फुटबल कम्पिटिसन दं बेयाव जों रानार्स आपखौ बोसोरथामथ' जाबाय जों देरहाबोगासिनो दं। जों आसा खालामदों खालमासि आखौ जों 13 आन्दार 13 चेम्पियनशिपखौ जों चेम्पियन जाना फैगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोंना जोंनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रों खामानि मावगासिनो दं जों बेखौ नुनो मोनदों आरोखि।